दिनैनि बे मुगानि थान्दै आरो बड'सा निउस पर्टेलनि खौरां लाफैगिरि फंबायमोननिसिम आंनि गोजोननायखौ बावहरनाय थाबाय। जितु दिनैनि नोंथांमोननि जे फैनानै सोंनाय जे जोंनि XNDB-नि सासे फाउन्डार बिथाङाबो जे सासे धीरेन्द्र बर' बिथांनो जे मोनसे वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्ट कमिसना मोनसे डक्टरेट बिमुंजि होदों। बिनि थाखाय आङो XNDB-नि जानानै बिथांनो रोजा रोजा धन्यबाद होदों आरो लोगोसे आङो XNDB-नि जानानै जाहाथे धीरेन्द्र बर' सारनो डक्टरेट जे बिमुं होदों वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्ट कमिसननो आंनिफ्रायबो दिनै बिथांमोनखौ सारनि जानानै आङो धन्यबाद होदों आरो लोगोसे दिनैहाय धीरेन्द्र बर' बिथाङा बर' जाथिनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव दिनैहाय गिबि खेब वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्ट कमिसननिफ्राय बे डक्टरेट बिमुं मोननाया बर' जाथिनि थाखाय जोबोद देरगाथाव बाथ्रा। बेनिखायनो आङो जोंनि धीरेन्द्र बर' बिथांखौ जिबादि बिमुं मोननो हाबाय डक्टरेट टाइटेल, बे बिमुंनि गेजेरजों बे डक्टरेट टाइटेल लानायनि गेजेरजों जाहाथे बर' जाथिनि बर' हारिनि आरोबाव किसु खामानि मावबावनांगौ खामानि दामानिफ्राव जाहाथे सारा मोजाङैनो जाथिखौ दैदेनलांबावगोन, बेखिनिखौ आङो आंनिफ्राय XNDB-नि जानानै आङो रोजा रोजा धन्यबाद हरनाय थाबाय। थेंक इउ। जाहाथे धीरेन्द्र बर'नि जाहाथे NDB-आव थानानै सासे दैदेनगिरि हिसाबै जाहाथे मावनायनि जाहाथे डिसिप्लिन बियो जोबोद बाख्नायथाव। आङो 1997निफ्राय जेला आफादाव जइन जादों बे समनिफ्रायनो आं सारखौ जे समनिफ्राय लोगो मोन्दों, सारा बे समनिफ्रायनो गासैबो केडार्स आरो लिडार्स बयखौबो समान नोजोरै अनलाङोमोन, समान नोजोरै मोनसे फोथायनाय लाखियोमोन। दायो बिथाङा हारिनि थाखाय गोबाव सम दुखु खस्थ' नांबोनायनि खेत्रआवहाय दिनै बिथाङा XNDB-आव थाफुनाय समावबो दिनै स्किमावबो 9 बोसोर जेल जाहैदों। बे 9 बोसोर जेल जानायावनो बिथाङा दिनैहाय फेमिलिखौ लानानै बेयावनो गथ' जन्म होलायनाय जादों। दिनै बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। अब्लाबो दिनै जे बेफोरबायदि मोनसे हिस्ट्रि थाबोनाय, बेफोरबायदि दुखु खस्थ' मोनबोनाय सासे जोंनि XNDB-नि दैदेनगिरि डक्टर धीरेन्द्र बर' बिथाङा दिनै जोंनि गेजेराव मोनसे अनलायनायखौ दिनैसिमबो दोनबोबाय थादों आरो लोगोसे बर' जाथिनि आरो हारिनि खौसेथिखौबो दिनै बिथाङा लाबोनो थाखाय नारा नाथा दिनै नाजाबाय थादों। बेनि थाखायनो जोङो इयुनाव फोथायदों धीरेन्द्र बर' बिथाङा जेरै 34 बोसोर दावहा नांनायाव जिबादि XNDB-खौ जिबादि मोनसे मोजाङाव लाबोनानै थुंगिनाय लामासिम दोनफैनो हादों, आरोबाव जोंनि जाथिनि गेजेराव जाहाथे एसे एनै आद्रा थानाय खामानिखौ आरोबाव बिथाङा डक्टरेट बिमुं लानानै जाहाथे बिथाङा मावबावलांनो हागोन, बेखिनिखौ आङो सारनाव आसा थाबाय आरो आंनिफ्राय XNDB-नि जानानै आं रोजा रोजा सारनो धन्यबाद होनाय थाबाय। बिथांनि जिहेतु डक्टरेट टाइटेल मोननाय बेखौ आङो दिनै एसे सरासनस्रा मोनसे नोजोर होदों। बिथाङा सासे आन्दलनकारिबाबो, सासे आखायाव हाथियार लानानै नांबोनाय सासे दैदेनगिरि हिसाबैबाबो दिनै बिथाङा सिगांनिफ्रायनो जोंनि मेगनजों जों नुबाय थानाय बिथाङा एसेब्लाबो मेगाजिन फरायनाय, लेखा लिरनाय, खन्थाइ लिरनाय, बेबायदिनो दिनैहाय गोबांथार दिनैहाय लिरबोबाय। दिनै मोननै मोनथामसो दिनै बिथाङा मेगाजिन लिरबोबाय आरो बेजों लोगोसे गोबां दिनै बिथाङा कालचारावबो दिनैहाय इन्टारेस्टेड दङ आरो दिनै हयथ' बिथांनि बेफोरबायदि माखासे लिरनाय आरो रोजाबनाय बेफोरनि माखासे आदर्शफोरखौबो हयथ' नुनानै, हयथ' बिथांनि डिसिप्लिनखौ नुनानै हयथ' दिनै बे वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्ट कमिसना हयथ' दिनैहाय मोजाङैनो बिथांनि जितु आखुखौ नायबिजिरनायनि गेजेरजों दिनै हयथ' बेखिनि बिमुंखौ होदों जानो हागौ। बेनिखायनो दिनै बिथाङा बर' जाथिनि गेजेराव सासे गिबि खेब हिसाबै दिनै बिथांनो वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्ट कमिसननि डक्टरेट डिग्रिखौ दिनै होदों। बेनिखायनो दिनै जोङो बेखौ फोथायनानै लानो हायो।